Anmendra Shipakzadni Sala. Okay, इनके बाहाई तोंग बाहाई चैनल वीडियो राजा क्या तो अनेक बालू की थंका ताम निबागी इनके साड़ी चामानी बागई इनके नरक तो जतनो साइमन बाइना आजकल पब्लिक प्लेस हो जेकुनु बागचुरी खाय कामाने न वीडियो वायरल इंगी थांगो हिनै इनके तिनि जों सालायनाय कयेकटा वायरल इंजाक वीडियो रक न तियै साइमानो वायरल वीडियो नि खोनाखाने नंनि बखरगो बोमाहाय वायरल नि वानचुक मुंफाय हाइफनो ट्रिप्राव जेबीएफ थुलायफ्रु वीडियो स्लामिने रगलायै ब्रेकअप नि उलो रिलीज खायमा वायरल लंनो कारिबो तेबो वायरल इंजाक वीडियोस रक दंगो जे पायासाक वीडियो नायदि रक नुगनाय हनके फायदि अ कक रंनो लेफ्ट साइड तने वै राइट साइड थांगै दिननि दिन हाजिरा शुरू खैलायसिनाय उफ 12 बोसोरनि मोखां सुजागि हायबो माखानो तैयै बाहायके नों रिल्स लामरा काहिनो आमो ब रकलायते बेट साकाव रकवै सिलाबाय भिडियोस लामै फुनुगै पब्लिक रक न तामो वानसुक ना नायसागारे द नंनि आमो हाय रक न नुगै पब्लिक रक तो पुरो वानसुक नि पाइखना इको काम पाइले आकवै भिडियोस लामनाय खटा हिनै समने न छाप्रिगिरि बंनि निनि चिलाबाय थुनाके नों चुपचाप रकवै थुइतंमाय दिबा हा आरो वाइसा भिडियोस लामै फुनुगै बुइनो फुनुगना नांगौ हायदा हाय रे नरक बाय बुइ सान्ते के फना खिउइ मालनिया ना किसाखेनो भिडियो नोंथानि चाथानि थुलायथानि तो भिडियो खालायो न दाबुके बुइ खेतो खि तंमासेदे भिडियोस लामै भाइरल खाइजिओ बुइनो सान्ते के खिरियानि नों पाप नांनाय ब्ले आयां माइसिंगो पुरा खिनि यं ओंनि आसायनाय नों नुकबाय खोनाब्ले काइलायबारिनि मुङै अजागाव वालायबारि चलि तंमानि खायजागनाय बोरै आसके तुंजाका पुरा हा हुक लैरिवै बचावै कुनाव हाबलांका निजिनि सादिन दिन दगसे आमतै निजिनि लाइफनि जतनि साय बेस्ट मोमेन्ट दगसे थामचि फुनुगै भाइरल लकङै तंबायो बंनि मो कायजागना फाइलिया ब्रैन्दिगि बायसिलान्दिगि दांगाव अंखरलायमा हायसे क्लासियो आं जे बुजिमानि अकायजागनाय बोरै मार्कि टीवी सिरियल नायना हायसे आबुनि बगिनो सिरियल साइड इफेक्ट फुनु कटा सरी के बोले मोचमसा शर्ट के बोले डबल एक्सेल निनि आ शर्ट नो बिग सु संफानसे समानानो माइ मोनमा जराव खेतनि टक खारिना बागै पुतुलास लामै बोसोरि तन माहायसिङै दंसिउब्ले नों आनि अककनो खोनावै जलि पाइमानि उल आइना गानाव बोसावै नायदि आफुर बुजि मानानो हनके नोंनि उकुलनि अमनै सुके बाइ गो बोचावै बंनि दल मासा बलंगो खिना थांनाय न नुहुनै दंगटा ना ओइ मुसुक बुसा दाक्ति फायदै अ छाप्रि गानो रिल्स लामै जोंबो छाप्रि इंलाय नायनै गुबुनो अमाहाय डान्स स्टेप रक न केबो फोरोंना नांगिया दामनि हिनके अमुंका काइसन नेचारेल पसु ते यं साकक सरक फनस अमाहाय स्टेप न रोंगो मानोना रक बुजिबाय किनबले हनकेबनो ताबो बातम सने चारनो मुइतु मानजाकना आबुनि उलो आमाहाय के मसाय फुनु कटा पब्लिक रक न नाला इचरै बाय केना सिकितं बजाकबो मकल रिवै वानचुकितं मोरा जिगमा निनि बगैन ताबुक अलसिराय नगो थांगै पुइला इंजिन ऑयल खिबिना सिरिंगलाक दा टंगना रिंया बोरै जेरन बिसखां सिरे फुंले ठीक अंका पुरा ठीक अंका आरनै साप्रि रंगो थांगै बुमा बागै कुटुंगा बागै बो पुरा अवार्ड डिजर्व खायो हायसे अमननुगै आं आसिके तंथका पुरा नखलाव अंखरै सिरिखौगै बाजि कायसा सगै मासिका हनके ताबुक ठीक आमो हायकेनो पब्लिक प्लेस खिसलां फुनुगै रिल्स भिडियो स्लामनाय बोरि रंनबो लाइभ कुटुकजाक मानायना मुचंगो ताबुक Anmendra Shipakzadni Sala. हाय ओ दामो हिना कक्सनि नाबो हनकेबा न फावो Shipakzadni Sala. अंगना ब्लासा नुफा ते निनि चोद गोस्तिओ जे तंना चिला रकबो निनि मेन्द्रानि चिला अंगना ब्लासा निनि मो भिडियो न नुखे नुफा पुरा मावन सुगनाय उफ बाहायके आं आफ्रो कन्डम युज खायजागलिया हायनै आको तांगिले नों आसक चिला रक न नायसले जाखा बायनो सावै खोनारि गादे द Sala रक ताउ जतम फालतु आसक बुथारा मो फुसतो उमा जे बिनि खुरांनो खोनायै बुजिमानि आजराव जदि जेबा मासासला बिनि बाबा बिनि बुफायंति बिनि दारा संफानो बिनि गानाव थांजाकते इंगै रिखे पुरा बं फ्रायरि बुटेखि बय सिजाकनाय ब्ले ते बंनि ककनो खोनायै आं सायमानखा खरकसा फाक बय बे हामजागै गाफागाब फाय खिबिरि जाखना हनके को आफुरनि हयते चिलारकनो नासले काटा कुतुक खाटा थेबेकेसे जावो हिनै दुनियानि जत चिला थै थांबायके आफुर हनके नंनि बागैनो मार्केटनि ससाते फान्टक रक गाजर रक दामबार बेने बुजिखादा सिरायना फनो किचा वानचुया कोइ सिरायदे छाप्रि ब्रिरक नेसा खाइ फिगै आकोइ ब्रक आरसे बाकचोरि खाइ तंलाय ब्लासा निजिनि तो मुखेले खुब काहाम ना